मानासै मानाय थांसै नुनानै जालांजोबथारबाय माबा मोनसे होनदों मानास बेरायफैलायबाय मानास बेरायनोथ' बेरायफैखाबाय दैयाव एबाराय दै नायफैदों एकदम हनै हौवाफोरजों देन्जार खिथु गोजौ बाइकजोंसो फैजोबनाय गिलायलाङो आंहा सान्दुंआ मेगनखौ नायनो हाबाखै ओरैथ' जेबो गिया बाट बे खिथु गोजौ बाइकफोरनि नामफोरखौबोथ' मिथिया जायफोरा सालायो मोजाङै सालायनांगौ मानो होनोबा गोबां मानसिफोरा भगबान नाख्रुब दाजाथों आरोना एसे साबधानै सालायोबा मोजां बेखौनो बुंबाय आरो आं माथो बुंबावनो दा नुनानै गिनायबो फैदों गथ'फोरखौ मार खरा बाइक सालायो बेनो आरो लासै सालायनाया मोजां भिडिअखौ नायोबा मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो स' बेनो आरो आंनिखौबो भिडिअखौ आंबो होगोन नालाय आंनिखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थेंक इउ मानास दै आरोना बे ini agaknya बे आब' आदा नाव गाखोनो हागौमोन आरोना जों गियो माहाय ओइ गथ'फ्रा बेनिखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो दे अननानै गाखोदो नोंथांमोनाबो नायनो फैनो हागोन माने एकदमबारे मोजां आरोना नायनानै जोंथ' लकेलनिबाबो फैनायानो जाया दिनैसो फैफ्लांबाय आरो नोंथांमोना फैदो दे जाबाय जों एसे बेरायबायबो नालाय मा उखैबाय आरो माबा मोनसे जानोसै आरो उखैनायनि थाखाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जों दा बेयाव जानोसै आरो मा मोनो फैदो नोंसोरबो